मा मेसेज दा जों मैयानिफ्राय लानानै जोङो बाइक रेलिखौ खालामबाय थादों। मैया 18 तारिख सेप्तेम्बरमोन। जोंनि निसिमायावहाय जों 7टा प्राइमारि कमिटिखौ लानानै जों मैया खालामजेनदों। बेवहाय 800निबो बारा बाइकार्सफ्रा मालि बिथानिफ्राय लानानै खुंग्रा जरासिम 7टा प्राइमारि बिसिटिसिनि सिङाव जेसेबांनाखि जोंनि इउपिपिएल खौ मोजां मोनग्रा भटार्स रायजो राजाफोर दं बिथांमोननिसिम जोंनि दुंब्रुद फोजाखांनाय जोंनि खावलायनायखौ जोङो बे बाइक रेलिनि गेजेरजों खालामदों। स्लोगान साउटिंनि गेजेरजों खालामदों। रनजित बसुमतारी देरहासार, इउपिपिएल देरहासार बे स्लोगानखौ लानानै दिनैबो बे एखे हाबाफारिखौनो जोङो नांगलबाङा बेसरबारि प्राइमारिनिफ्राय लानानै औगुरि आरो फाथाबारि बे नैबे हाख्ला बाजारावहाय जोङो साउटिं स्लोगाननि गेजेरजों फोजोबफैबाय। दा निस्सय जोङो मिथिनो मोनदों जोंनि इउपिपिएल गासैबो भटार्सफ्रा जोंनि इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा निस्सय फोजाखांनायखौ मोनबाय, जांख्रिथाय बे मेसेजखौ मोनबाय आरो आसा खालामदों फैबाय थानाय 22 तारिखआव जे जोंनि इलेक्सन जानो थांगासिनो बिटिसि आव बेवहाय निस्सय जोंनि इउपिपिएल खौ मोजां मोनग्रा सोद्रोमा भटार्स बिथांमोना गाजा गोमजायै थांनानै जोंनि गावबागाव पोलिं स्टेशन भट सेन्टाराव ट्रेक्टरनि सावगारियाव भट होगोन होननानै जोङो मिजिं खालामनो हायो। जेम्स बसुमतारी बिथाङाबो गावसोरनि दोलोखौ देरहागोन, गामिखौ गावबो देरहागोन होननानै बेनि सायाव जेम्स बसुमतारी बिथाङा बिपिएफनि जानानै जोंनि नेसनेलाव गेलेदों। निस्सय बयबो गावबागावनि थाखाय मोनसे पलिटिकेल केम्पेइनखौ बानायखायो। बेवहाय रावहाबो गोरोन्थि जाया जोंनि डेम'क्रेसि गणतन्त्र देशआव। गतिके बिथाङा गावनि बुंनांगौखौ बुंगोन। नाथाय जोंनि इउपिपिएल दोलो हिसाबै जोंहा जोंनि मोनदांनाय, जोंनि खायदा कौशल, जोंनि स्ट्रेटेजि, जोंनि गासैबो प्लान पलिसिनि गेजेरजों जों जाबायदि डाटाबेस एक्टिभिटिखौ मावगासिनो दं जोंहा निस्सय निसिमा हिसाबै जोंहा मोनदांनाय दङ। आरो थांनाय 2020निफ्राय जेसेबांनाखि इलेक्सन जोङो गेलेबोदों काउन्सिल इलेक्सनजों लोगोसे एमएलए इलेक्सन, एमपि इलेक्सन, बाइ इलेक्सन बायदि बायदिफोराव जोङो गोबां मार्जिनावहाय जोङो देरहासार जाबोदों। आरो नैबेखौथ' जोङो थैनाय थांनाय हिसाबै जोङो जोंनि निसिमायावहाय जोङो सिरियास हिसाबै लाबोदों। आरो जोङो माब्लाबाबो जोंनि निसिमायावहाय नैबेहाय जों जेननायनि खोथाखौ जों रायलायनो हाया। मानो होनना बुङोब्ला जोङो बहुत डाटाबेस हिसाबै खामानिखौ मावबोदों। दिनैनि दिनाव जोङो निसिमायाव 10,000निबो बारा न'खरफ्रा इउपिपिएलआव दङ आरो 24,000नि गोजौआवहाय जोङो जोंनि इउपिपिएल हानजायाव थानाय जोंनि भटार्सफोरखौ जोङो डाटा कालेक्सन खालामनो हाबाय। आरो थांनायसो सप्तानि गेजेरावहायबो गोबां एडिशनेल भटार्सफ्रा जोंनियावहाय जयेन जादों। गुबुन गुबुन पार्टी जेरै कंग्रेस पार्टी, बिपिएफ पार्टी, बिजेपि आरो जय भारत, टिएमसि बायदि बायदि दोलोनिफ्राय जोंनियाव जादों। गतिके जोंनियाव 25,000निबो बारा भटार्सफ्रा जोंनियाव दा दं। बेखौ जोङो डाटाबेस हिसाबै दिहुनना होनो हायो। थेंक इउ।